हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि इउट्युब चेनेल बिएस बड' ब्लग्सआव बरायनानै लाहरबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोनखौ मिजिंथिनानै आं भिडिअखौ जागायनो थाखाय आखायाव लाबाय जों जेब्ला हरनि अख्राङाव नायदावो बै अख्राङाव जोङो जेसेबां हाथरखि हाला बायदिसिना ग्रहसा नुयो बिनिख्रुइबो बांसिन जों मिथिफेरै जों खोनाबोफेरै जों नुबोफेरै हाथरखि हाला ग्रहसा दं होननानै जों मिथियो अब्लाबो जा समनिफ्राय मानसि महरै जाखिनि ग्रहसा नक्षत्रफोरखौ सानखांनानै दिहुनबोबाय बैफोर ग्रहसाफोरखौनो मोजाङै मिथिसिननो थाखाय बायदि समाव बायदि रोखोमनि मिशन लानानै खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो दा थिग बेफोरबायदियैनो थांनाय 14 जुलाइ 2023 इं खालार खालि जोंनि भारत हादराबो बुहुमनिनो ग्रहसा अखाफोरनि जि खोला बाहागो साउथ पल जाय बाहागोखौ जों जोंनि मेगनजों नुबोफेराखै बै बाहागोनि सायाव मोजांसिनै मोनथिनो थाखाय थांनाय 14 जुलाइ खालि चन्द्रयान 3 अखाफोरनि मोनसे मिशन फोसावनाय जायो दा बै चन्द्रयान 3 फोसावनायनि सिगां भारतआ 2008 निफ्रायनो बै अखाफोरखौ मोजाङै मोनथिनायनि थाखाय मिशन लन्च खालामबोखाबाय थादोंमोन आरो फार्स्ट भारतआ चन्द्रयान 1 हिसाबै 2008 नि 22 अक्ट'बरावनो चन्द्रयान 1 मोनसे मुन मिशन फोसावदोंमोन आरो बेखौ लन्च खालामदोंमोन बेयाव गिबिसिनैनो साक्सेस मोनदोंमोन आरो जाय साक्सेसखौनो लानानै दिनै बुहुमनि बायदिसिना स्पेस एजेन्सिसफोरा बै चन्द्रयान 1 नि जि मोनसे साक्सेस बै साक्सेसखौ लानानैनो दिनै कम्पिटिसन जानायखौ जों नुनो मोननाय जायो दा बै चन्द्रयान 1 आव साक्सेस मोनदों होनोबा मा मोनदों बे जोंनिया फैयो आरो गोसो अब्ला जोङो मिन्थिना लानाया मोजां जेब्ला भारतआ गिबि चन्द्रयान 1 हेगारहरदोंमोन 2008 आव बै चन्द्रयान 1 आनो अखाफोरनि भारत हादरा चन्द्रयान 3 खौ जा जायगायाव लेन्ड खालामनो थाखाय थांगासिनो दङ जाय जायगाखौ दिनै एक्सप्लर खालामनो थाखाय दिनै भारतआ थांगासिनो दङ गिबि चन्द्रयान 1 आनो बेयाव दै दोङो होननानै इसर'नो फोरमायहरदोंमोन आरो दा बै दै दोङो होननाय बाथ्राखौनो लानानै दिनै बुहुमनि गिदिर स्पेस एजेन्सिसफोरा मोनसे कम्पिटिसनाव फैदों आरो थिग बेफोरबायदिनो बै चन्द्रयान 1 आ जेब्ला दै दोङो होननानै फोरमायबाय इसर'नो बिनि उनावनो बै जायगाखौ एक्सप्लर खालामनो थाखाय इसर'आ 2019 नि 20 जुलाइ खालि चन्द्रयान 2 खौ लन्च खालामो आरो बियो चन्द्रयान 2 आ बै दै थानाय जायगायाव लेन्ड खालामनानै बै दै थानाय जायगाखौ एक्सप्लर खालामहैगौमोन आरो थारैनो बेयाव दै दंमार नागिरमारा बैफोरखौ नायनो थाखाय चन्द्रयान 2 खौ लन्च खालामदोंमोन आरो अन्ध्र प्रदेशआव थानाय सतीश धावन स्पेस सेन्टारनिफ्राय श्रीहरिकटा होननाय जायगायाव थानाय श्रीहरिकटाया जाबाय अन्ध्र प्रदेशआव दङ आरो बै चन्द्रयान 2 खौ लन्च खालामनाय रकेटनि मुङा जाहैबाय LVM-3M1 मोन आरो दा बै चन्द्रयान 2 आव मा हगार हरदोंमोन होनबा बेवहाय मोनसे अरबिटर हेगार हरदोंमोन जाय अरबिटरा अखाफोरनि अक्षआव अरबिटआव थानानै बियो गिदिंबाय थागौमोन आरो इ अखाफोरनि जिखिनि इनफरमेसनफोरखौ जा इनफरमेसन मोनो बैफोर इनफरमेसनफोरखौ इसर'जों कानेक्सन जानायखौ दैथायहरबाय थायो आरो दा थिग बेफोरबायदि बेवहाय चन्द्रयान 2 आव गंसे अरबिटर होनाय जादों बिनि उनाव लेन्डार होनाय जादोंमोन लेन्डारनि मुङा बिक्रममोन बे गंसे रभार होनाय जादोंमोन रभारा लेन्डारनि सिङाव थायो आरो रभारनि मुङा प्रज्ञानमोन आरो बेनिफ्राय मा जाहैबाय बै चन्द्रयान 2 नि लेन्डारा जेब्ला अखाफोराव बानो थाखाय लेन्ड खालामनो थाखाय जेब्ला 2.1 किल'मिटारल'सैमोन बै समावनो हरखाबै इसर'जों बै लेन्डारा कानेक्सना गोमानानै अखाफोरनि बे साउथ पलाव जेराव बानो होननानै थांदों जेराव दै दोङो होननानै दंमोन बै जायगायाव लेन्ड खालामनो हायासै बे खालि क्रेश लेन्ड जानायसै आरो बे खालि तारिखआ 6 सेप्तेम्बरमोन आरो 6 सेप्तेम्बर 2019 मायथाइमोन आरो जिदिना बानो गोनांमोन बियो बिदिनानो बे क्रेश लेन्ड जानायसै आरो नाथाय बिनि जि अरबिटर बे अरबिटरा दिनैसिमहालागि खामानि मावगासिनो दं आरो नोंगो बे चन्द्रयान 2 नि लेन्डारा क्रेश लेन्ड जानानै बे खामानि मावनो हायासै अखाफोरनि हायाव थानानै बेजों हगार हरफाजानाय जि अरबिटर बे अरबिटरा दिनैसिमहालागि मोजाङै खामानि मावगासिनो दा बै चन्द्रयान 2 नि जि अरबिटर हेगार हरनाय बै अरबिटरनि इनफरमेसनफोरखौ लानानैनो दिनै इसर'आ जोंनि भारतनि स्पेस एजेन्सिया थांनाय 14 जुलाइ 2023 इं खालार खालि चन्द्रयान 3 खौ लन्च खालामनाय जायो आरो सतीश धावन स्पेस सेन्टार श्रीहरिकटा अन्ध्र प्रदेशनिफ्राय खौ लन्च खालामनाय जायो आरो बेखौ लन्च खालामनाय जि रकेट बे रकेटनि मुङा जाहैबाय LVM-3M4 रकेट आरो देग्लायनि बे चन्द्रयान 3 आव मा हगार हरफादों होनोब्ला बेवहाय चन्द्रयान 2 आव जेरै अरबिटर हेगार हरदोंमोन देग्लाय बेवहाय अरबिटर हेगार हराखै आरो इसर'नि साइन्टिस्टफोरा बुंनाय मथे जिहेतु चन्द्रयान 2 नि अरबिटरानो दिनैसिमहालागि मोजाङै खामानि मावगासिनो दङ बिनि थाखायनो चन्द्रयान 3 आव अरबिटरखौ हेगार हरनाय जायाखै बे बाथ्राखौ बुंदों आरो दा बैहाय चन्द्रयान 3 आव हगार हरफानायफोरा जाहैबाय मा मोनसे प्रपल्सन मड्युल दोङो मोनसे ओमफ्राय लेन्डार दोङो आरो रभार दोङो आरो जेरै चन्द्रयान 2 आव लेन्डार आरो रभार दंमोन दा थिग बेबायदिनो चन्द्रयान 3 आव
बे लेन्डार आरो रभार दं आरो दा चन्द्रायान 2 आव थानाय जि लेन्डारनि मुङा बिक्रम आरो रभारनि मुङा प्रज्ञानमोन नालाय दा थिग बै एखे रोखोमनिनो चन्द्रायान 3 नि लेन्डारनि मुङा बिक्रम आरो रभारनि मुङा प्रज्ञान दा बै चन्द्रायान 3 आ फैगौ 23 आगस्ट खालि अखाफोरनि साउथ पल खोला बाहागोआव बाहैगोन आरो बियो मोनानि टाइमाव बानाय जागोन आरो दा जुदि जोङो आगोलनि जिखिनि गुबुन गुबुन हादोरफोरा अखाफोराव जिखिनि मिशनफोर लन्च खालामबोबाय बैफोर मिशनफोरा सोरबाया सानब्रैयाव मोनहैदों सोरबाया सानबायाव मोनहैदों अब्ला जोंनि बे चन्द्रायान 3 आ अखाफोरसिम मोनहैनो थाखाय मानो एथबां गोबाव लाखो दा इसर'आ बुंनाय मथेबा बा एक्सपार्टफोरा बुंनाय मथेबाथ' जोंनि चन्द्रायान 3 आ अखाफोरसिम मोनहैनो थाखाय 42 सान लागोन होननानै बुंदों आरो दा मानो थाखाय एसेबां गोबाव लागोन दा बे मोनसे सोंथिया फैयो आरो दा जुदि बे सोंथिया फैयोबा जोंनिया बिनि एन्सारा जाहैबाय बै चन्द्रायान 3 खौ दैथायहरनाय जा रकेट बै रकेटनि केपासिटि आरो गुबुन गुबुन हादोरफोरा जेरैबायदि अखाफोराव मोनहैनो थाखाय सानब्रै बा सानबाल' लादोंमोन बैसोरो बाहायनाय जेरैबायदि पावारफुल रकेट बैफोर रकेटआ दिनैसिमहालागै जोंनि इण्डियाया दिहुननो हायाखै आरो दा जि रकेटजों चन्द्रायान 3 खौ दिनै दैथायहरदों बै रकेट जि LV-M3-M4 बियो भारतनिनो सबसे गोहो गोरासिन रकेटनो आरो अब्लाबो चन्द्रायान 3 खौ जोंनि बे बुहुमनि अक्षसिमल' बै चन्द्रायान 3 खौ नारनानै दोनहैगोन आरो दा दोनहैखांनायनि उनाव बे चन्द्रायान 3 आ बुहुमनि अक्षआव गिदिंसो अखाफोरनि अक्षसिम बियो हाबहैगोन दा थिग बेफोरबायदियैनो चन्द्रायान 3 आ LV-M3-M4 जों बुहुमनि अक्षसिम दोनहैजानानै 17 डेज बेवहायनो गिदिंसो दाखालिबावै 5 आगस्ट खालि अखाफोरनि अरबिटआव हाबहैबाय आरो दा बै अरबिटआव हाबहैनाय लोगो लोगोनो चन्द्रायान 3 आ अखाफोरनि फट' मोनसे हरदों आरो इसर'नो दा थिग बेफोरबायदिनो बियो दिनै अखाफोरनि अक्षआव गिदिंगासिनो दङ अखाफोरनि थार्ड अक्षआव दङ होननानै मोनथिदों आरो प्राय अखाफोरनि हानिफ्राय बे चन्द्रायान 3 आ दा 1400 किल'मिटार गोजौआव दङ आरो चन्द्रायान 3 आ दा बिब्दिनो बै चन्द्रायान 3 आ अखाफोरनि अक्षआव अखाफोरनि अरबिटआव गिदिंबाय थानानै जेब्ला अखाफोरनि हानिफ्राय 100 किल'मिटार गोजौआव थागोन अब्लानिया प्रपल्सन मडुलनिफ्राय लेन्डारा एक्सट्रा जानानै अखाफोरनि हायाव बानो थाखाय प्रिपेयार खालामगोन आरो रेडि जागोन बेनिफ्राय बै प्रपल्सन मडेला जेब्ला लेन्डारनिफ्राय सेपारेट जायो अब्लानिया बै प्रपल्सन मडेला अखाफोरनि अरबिटआवनो गिदिंबाय थागोन आरो गिदिंबाय थानानै प्रपल्सन मडेला इसर'जों लोगोसेनो लेन्डारजों कानेक्सनखौ लाखिबाय थागोन आरो बेनिफ्राय बै चन्द्रायान 3 नि जि लेन्डार बे लेन्डारा फैगौ आगस्टनि 23 खालार खालि जोंनि इण्डियान टाइम मथे मोनानि 5 रिंगायाव अखाफोरनि हायाव बागोन बे बाथ्राखौ इसर'आ फोरमायदों दा जियानो जादोला जुदि चन्द्रायान 3 आ जि जायगायाव बाहोनो थाखाय इसर'आ नाजागासिनो दङ बै जायगायाव जुदि थारैनो लेन्ड खालामनो हामारोब्ला अब्लानिया बुहुमनि मादाव गिबिसिन हादोर जागोन भारतआनो जाय अखाफोरनि खोला बाहागोआव साउथ पलाव लेन्ड खालामनाय गिबिसिन हादोर हिसाबै मोनसे हिस्ट्रि जानानै थागोन आरो नाथाय अखाफोराव सफ्ट लेन्डिं खालामनो हानाय 4थि हादोर हिसाबैसो जागोन आरो मानो होनोब्ला गोदोनिफ्राय जिखिनि मुन मिशन फोसावबोबाय बै मुन मिशन फोसावबोनायाव गोबां हादोरा फोसावदों नाथाय गोबां हादोरानो साक्सेस जायाखै नाथाय गोबाङा जादों दा बिनि गेजेराव रासिया आमेरिका आरो चाइना बे गंथाम हादोराल'सो अखाफोरनि हायाव सफ्ट लेन्डिं खालामनो हाबाय आरो दा जुदि भारतआ बैखालि हायो अब्लानिया बुहुमनि मादाव 4th नाम्बाराव अखाफोराव सफ्ट लेन्डिं खालामनो हानाय हादोर हिसाबै भारतआ जानानै थागोन आरो साउथ पलाव लेन्ड खालामनो हानाय गिबिसिन हादोर हिसाबै भारतनि मुङा लिरजानानै थागोन नाथाय दाख्लैबावै 11 आगस्ट खालि रासियानि स्पेस एजेन्सि रसकसमसआ खमैबो 47 बोसोरनि उनाव लुना 25 मुंनि मोनसे मुन मिशन दाख्लैबावै लन्च खालामदों आरो दा बिसोर लन्च खालामखांनायनि उनाव बे रासियानि स्पेस एक्सपार्टफोरा बुंदों आरो लुना 25 खौ जि रकेटजों लन्च खालामबाय बै रकेटआ लुना 25 खौ सानबानि गेजेराव अखाफोराव मोनहैहोगोन बै बाथ्राखौ बुंदों आरो जुदि बेफोरबायदिनो जामारोब्ला चन्द्रायान 3 नि सिगांनो लुना 25 आ अखाफोरनि हायाव गाहैगोन आरो दिनै जेराव भारतआ लेन्ड खालामनो थांगासिनो दं बै जायगायावनो रासियानि लुना 25 आबो लेन्ड खालामनो थांगासिनो दङ जियानो जादोला जोंनि भारतनि जि चन्द्रायान 3 आ 14 जुलाइनिफ्राय जि लन्च खालामखांनानै दिनैसिमहालागै जोबोर मोजाङै मोजां सोलिगासिनो दं दा थिग बेफोरबायदियैनो जाथि दिना अखाफोराव बागोन जाहाथे बै सानखालि इसर'नि चन्द्रायान 3 आ जाहाथे अखाफोराव मोजाङै मोजां सफ्ट लेन्डिं खालामनानै बुहुमाव मोनसे हिस्ट्रि क्रिएट खालामनो हायो बेखिनिखौ आं सासे भारतारि हिसाबै इण्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन इसर'निसिम मोजां हामलायनाय बावहरबाय दा जियानो जादोला आंनि साननायजों चन्द्रायान 3 नि सायाव जिखिनि इनफरमेसन मिथिगौ बेखिनिखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय जानो हायो बेखिनि फोरमायनायाव गोबां इनफरमेसनफोरा थालांबावबाय बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम खर' गंग्लाय निमाहा बिहरबाय दा जिखिनि भिडिअ'आव आङो इनफरमेसन शेयार खालामबाय बै भिडिअ'खौ जुदि मोजां मोनदोंब्ला दा भिडिअ'खौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों।